बाक्सा गोदान अन्थाइबारि बाथौसालियाव गोदान अन्थाइबारि समाज आरो बाथौ आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय गोदान अन्थाइबारि बाथौसालियाव गोदान अन्थाइबारि समाज आरो बाथौ आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ बाथौ फोरबोजों लोगोसे फेब्रुवारि दाननि 2 आरो 3 खालाराव साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। दिनै 3 फेब्रुवारि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि नैथि सान। दिनै फुंबिलियाव बाथौ थानसालि थारनाय आरो बावथाय मुवाफोर बावनाय, बाथौ आफादनि फिरफिला बेरहोनाय, गोजोन हानजा सुरनाय, बाथौ आरज, बाथौ धोरोमनि बिजाब फरायनाय हाबाफारिया जायो। दिनैनि बे गेवलां मेलाव BTRनि मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि रनजित बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो गाहाय आलासिजों लोगोसे गोबां माननि आलासिफोरबो हांख्रायनानै लाबोनाय जादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। समाजनि जा बाथौ धोरोमनि रुफाथि बोसोर फालिनाय सान, बे फालिनाय साननि गेजेरजों दिनै बर'नि जा धोरोम आसार खान्थि बे जे बिराद जोंगा मागै जौगाबोदों बेखौ जों मोनदांनो हादों आरो खोब गोजोननाय मोन्दों बिथांमोना जा दाव दाव खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ साफ्रोमबो आलासिफोरखौ दाव दाव खालामनानै जाफुंसार होदों। बिनिफ्राय रंजाथावनासिन बाथ्रा थानो हाया होननानै आं सानो। खन्थाइया लिरजादों एबा सुजुजादों मुस्रि सुरेश ब्रह्म आरो खन्थाइनि मुङा जादों अख्रां नायदावनाय बिथराय। बिराद मोजां खन्थाइ, आंनि गोरबोआव सुहाबनाय बायदि हाबखादों। अख्रां नायदावनाय बिथराय सोमखे उखुन्दैजों जों देलायगोन जोंखोल निहिरनि गोग्गो दैजों रानखांनाय लायगां स्रा स्रा। जोंखौ दा थुखै हाद्रि बालाजों जों दुगैगोन रैदुब साननि गोजों सोरांजों फुंबिलिनि सुदेम बुब्लियाव। जोंखौ दादौ दाहो दै हाबनाय मदिरा, जोंनो हो गोग्गो गियाननि बिदै जायखौ मोनना जों जागोन हरसे हिरा। जोंनो दा दिन्थि थुंगेनाय खोमसि लामा, जेराव उन्दायना जों दा मिसा लांथों जोंनो दिन्थि सोरांनि गोजों लामा। नोंसोरनि थाखाय होफैगोन जों खुसिनि गोदै रादाब, जारौ साननि रोदायाव समायना बिबार फिथाइनि जों। थेंक इउ। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।